Đây là nữa lên, anh gạt lên. Ôi, chị đi ra. Ini tuh tangga, lihat ini ra. Halo, logofer. Rekam lagi. Bo, gue tak. Bertahap juga kan. This is Nadangiri Mountain. Nadangiri Mountain. Nadangiri Forest tuh baru. Oh, ya sok-sok ya tangga sini. Sok-sokan nggak? Gandhi Ashram. Gandhi Ashram. Gandhi Ashram. Mati dong. Oh, tangga sini. Nei, Gandhi Ashram आरोना जोंनि गामिनिनो खाथियावनो थ' जों ओरैनो बेरायहैगोन आरोना बे सक-सकाजों गान्धी आश्रमजों खाथियानो जायो ओमफ्राय ज' माने सक-सकायावनो गोलैयो बेबो गान्धी आश्रमाबो थ' गान्धी आश्रमा जाहैबाय ओरै सक-सकाखौ मिन्थिखागोन लोगोफ्राथ' बर' एलबामफ्राबो नुखायो नैबे दालांखौ हिट नाङो दे बेलासि समाव जों बेयाव आड्डा मारियो सम माइया मोनजोब्बाय हाजोफ्रा नायलांबाय था लोगोफोर जोंना लोगो सानै दंबावो ओरैजाय हाजोखौ नाय बेसे समायना नुयो थांगासिनो दङलै नुदोंना लोगोफोर आगसिथिं थांबा सक-सका मोनगोन नैबे आगदाथिं थांगोन जों गान्धी आश्रमा नैबेजों थ' नायलांबाय था लोगोफोर लै सक-सकाया ओरैबो नुहुरो सक-सकाखौ थ' नायलांबाय था बिफांजों बुंफबजोबनाय नै साहा बागान फिसानो फिसा नङा गोलावानो ओरैबो साहा बागान दं साहा बागान माइ नायलांबाय था लोगोफ्रा औ नै हाजोआ नायदो हाजोआ Oh my god Oh my god Wow माइ हाजो आमनिफ्राय नैबे फिल्डआवनो बल खेला जायोमोन दे देग्लाय माने क्लाबाव एसे आंखाल जादों खोमा रांफोरनि देग्लाय जायाखै जेखि जाया खेलाया ओमफ्राय ओरै नाहरदो ओरैबाबो सक-सका ओमफ्राय जों थांगोन गान्धी आश्रम वा माइया मोनजोब्बाय नैबेजोंबो बैयावबो मोनसे मन्दिर दङ नैबेजोंबो थांजायो जों दा गान्धी आश्रमआव थांगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा बिफां सायाव बेसेबां मोजां जागोन जिरायनानै बेयाव आदिबासिफोर थायो दे आदिबासि ओमफ्राय राजबंसि दङ थ' नैबेफोर जाहैबाय आदिबासिफोरनि न' ओमफ्राय
मोनबायानो होनजाबाय नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय जरनाबो दङ आं जरनाखौबो देखायनो नाजागोन जरनाया दै फिसा जाबाय खोमा ना मारै जाखो बेखौ बुंनो हाला अखा बोथोर जोब्बाय नालाय अखाबो हाथ'वाखै नालाय ओमफ्राय बे आदिबासिफ्रा खावसे ख्रिस्टान खावसे हिन्दु दं दे आरो कोनफाले जुवा इफाले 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 बारबाय खुरा खुरा नैबेजों हाबनांगौ बारबोगारदोंसो नायदो हाजोआ खाथियावनो दङ हाजोआ खाथियाव माने हाजोआवनो बे बुस्थुआ माने जायगायानो हाजोखा सिगुन बागान दं सब थ'थार बे फख्रि मोसौ थुखैगासिनो नामा मैसो सि मोजां सान्थि मोनफैखायो आरोना बे जायगायाव फैबा आं फैबाय थायो ओमफ्राय भिडिअ बानायनाय जायाखै दिनैसो भिडिअ बानायबाय दे बिनि बे जायगानिखौ आरो गोबां जायगा दङ जोंनियाव लकेलाव माने गारिखौ बाव पार्क खालामग्रोनोसै जायगाफ्रा बेनो आरो गान्धी आश्रम नैबाव मन्दिर बानायगोन आरो ना हनुमान मन्दिर ना शिब मन्दिर जायखिजाया मोनसे मन्दिर बानायगोन नायलांबाय था नायलां लोगोफ्रा हेला जरना आगाव गोजौनिफ्राय गोलैबोदो बैनिफ्राय बेखौनो होनो गान्धी आश्रम नायलांदो लोगो आं गाखोनांगौ फिस्लानाखै रे फिस्लानो बाल What the fuck? Apa na? Yalah. Boleh na. Eish. Ini नायदो लोगोफोर बेनो कोइला जरना बोहैगासिनो दं जों बै गोजौसिम थांगोन नायलांबाय जों थाङा लोगोफ्रा नायलांबाय था लोगोफोर जरनाया नै ओरै बोहैलांबाय ओरै थांबाय बैजों ओमफ्राय बै फुख्रियाव थांबाय बियो ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय था नै बै सिंजों ओमफ्राय ओरै औ जरना दे जरनानि दैया गोगोम गुसु जायो मिथिबायना औ आं गामिनिखौथ' देखायबावाखैसो दाउखाजान सिख्रि सिख्ला बेफोरखौ दे हिट थ' जों बेयावनो रेस्ट खालामसै थ' भिडिअखौ बेयावनो फोजोबनांसिगोन आङो भिडिअखौथ' थ' बेनो आरो जों सिङाव फैबाय जों बाव एसे पार्टि खालामनो नागिरदों ओमफ्राय बेदर एवनानै लाबोखादों जों दा नायनोसै बेदर एवनाय दं मुरि माबा माबि जाग्राफोर दंलाबायो ओमफ्राय भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय थ' लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव आंना चेनेला एकदम खमजुरि गोदानथार माने दाबो जेबो जायाखै थ' गोदानसो ओमफ्राय आंनि ब्लगाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर जाहाथे आं नोंथांमोननिफ्राय सोलोंनानै रोंनो हायो मारै खालामनांगौ बेफोरखौ थ' भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय दोनबाय बाय